Hello everyone, welcome back to my YouTube channel. Khulumbai boynisimba. To आङो दिनै ब्लग लाना फैबाय. तो लोगोफोर दायो मेडिकेलाव थांनो ओंखारदों आरोना 14 डेजनि उनाव चेकआप लिंहरदोंमोन. तो दिनै 14 डेज जाबाय बेबिया. ओमफ्राय चेकआपआवहाय थांसै. ओमफ्राय टाइमा 10 लिंहरदोंमोन बाट जाला आरोना बे बेबि थानाय. ओमफ्राय टाइम मथे ओंखारनो हाला. दिनै फार्स्ट मिथिबाय आरोना टाइम मथे ओंखारनो हाला जेरावबो. थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि भिडिअ माबोरै जायो. ओमफ्राय लोगोफोर जों ओंखारबोबाय न'निफ्राय मेडिकेल फारसे. ओमफ्राय दायो नै नंगुमायाव मेगन मोदै साइस नुखादोंना लोगोफोर माने हराव ओरैबायदि मेगन मोदै जायोना. ओमफ्राय दायो उनखिजा आइया बामगासिनो बेबिखौ. ओमफ्राय जोङो आइ नंगुमै आं जों साथाम बेबिजों साब्रै थांगासिनो लोगोफोर. ओमफ्राय बे साननैसोआ रेगुलार भिडिअ लाबोनो हायाखै मानो होनोबा ब्लग लाबोनो मानो टाइमा एसे बोरैबा जायो आरोना. गासैबो बुजिखागोन बेबिजों माजों माने एसे खस्थ' जायो भिडिअ लाबोबाबो इडिट खालामनो मानाय हेंगारनाय टाइम मोना जाहैयो. अब्लाबो जोङो दिनैनि भिडिअखौ एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामबाय. थ' दायो फैयै मेडिकेल मोनफैबाय मेडिन'भा. बे मेडिन'भा मेडिकेलाव स्पेसियेल मोनो आरोना जोंहा माने जा बेमार जायो बेयावनो देखायो. ओमफ्राय बेनि माने आं जायजों नायजोमोन बे सारा माने बिराद मोजां आरोना. ओमफ्राय चेकआपआवहाय नेगासिनो जोङो. बेनि उनाव चेकआप खालामखांनायनि उनाव लोगोफोर चेकआप खालामनो भिडिअ लायासै. बेनि उनाव सारखौ एसे मान बावनो होननानै सानबाय. जेबोथ' होनो हाया जोंनि बर'नि आर'नाइखौनो मान बावबाय आङो लोगोफोर. बेजों लोगोसे जोंनि हारिनि ओरैबायदि मोजां मोजां सिस्टारफोर दङ बेहाय. बिसोर बिनानावमोननिसिमबो आङो मा होनो आरोना आङो आंनि बर'नि सिनायथि आर'नाइखौनो गांसे गांसे गिफ्ट होबाय. बेनि अनगा जेबो होनो हायासै. बिसोरनि माने रेसपनसिबिलिटिया बिराद मोजां आरोना लोगोफोर. बिसोरो जोंनिनो हारिनि गोजा बर'सो आरोना बिसोरो. थ' बिदिनो मोजाङै मोजाङै मावलांबाय थादो इयुनहालागै जाहाथे मोजां मोजां साक्सेस जानो हायो. थ' बेनि उनाव जोङो मेडिकेलनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर. चेकआपआथ' जाबाय. बेबिनि अजनखौबो जोङो सुबाय एसे खम जादों आरोना. थ' लोगोफोर मेडिकेलनिफ्राय मोनफैबाय. ओमफ्राय ओजा बारा भिडिअ खालामनाय जायासै जास्ट ओरैनो चेकआपआव हाबबाय. ओमफ्राय सारखौ एसे मान बावना फैबाय. ओमफ्राय नै बेबिनि थाखाय गिफ्ट हरबाय आरोना नार्स सासेया. ओमफ्राय जोनोम जानायनिफ्रायनो बिदि गिफ्ट मोनगासिनो. गिफ्टआनो पुरा फुल जाखाबाय आरोना. मालाबा स्र' देखायगोन आङो गिफ्टफोरखौ. बेखौबो हरनायसै आरोना बेबिनि नामाव हिमालयानि. थेंक इउ आंनि भिडिअखौ नायदोंबा. ओमफ्राय माने होनाय टाइमाव आं भिडिअ लास्लाबनो हायासै. ओमफ्राय न' मोनफैबाय. ओमफ्राय नै लामा ससेनिफ्राय बोग्रि लाबोबाय आरोना. आंथ' मोनजाखाया आगैमोननि थाखाय लाबोबाय. थाइसे सानाय नायबायानो खोमा मालाय. गोदै ना गोखै? गोदै? खुलुमबाय लोगोफोर फुंबिलियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय. थ' दायो माने आङो फुङावनो उथिनानै ओमफ्राय नलबारि थांना फैबाय आरोना. जोंहा बेबिनि थाखाय नामखौ दोननानै फैबाय आङो. थ' जोंहा बिनानावा इथिगोलाय हाबसोनानै दोङो. खानायबो जादों माथोलै मानसिया बोरो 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 थ' बिनिफ्राय जोंहा नै आगैमोना जोंखौ गारनानै थांलायसिगोन आरोना. थ' बिथांमोना रोबै खानो रोङानो. थ' बेखौ आङो फोरोंनानै हरनोसै माबायदि खायो. आगैमोना गारनानै थांलायसिगोनलाय बा न' मोनहैसिगोन. मागो जानो थांसिगोन बिथांमोना. थ' आङो बिसोरखौ रोबै खानायखौ फोरोंनोसै. थ' नायलांबाय थादो भिडिअखौ. दायो नंगुमिया माने बे गासैनिबो फोरोंखायो आरोना. लास्ट क्लास आरोना गासैबो क्लास जोबनायनि उनाव बेखौनो लास्ट फोरोङो आरोना. जायफोरा दख'ना रोबै खानो रोङा बेखौबो कमप्लिट फोरोंखाना हरो. ओमफ्राय बिसोर आगैमोना थांनो जासिगोन आरोना बे लास्ट क्लास. ओमफ्राय बिसोरो माने जोंजों ओरैबायदि जेसांखिनि जोङो थानांगौमोन बेफोरबायदिबो मोनासै. आरो बेखि जा फारसे ओमफ्राय आलासि फैदों आरोना जोंहा बाबानि बिनानाव सानै आनैमोन सानै आरोना. बेखि आइया ना एवखारगासिनो. बिसोरो ज'नो संगासिनो आरोना. बिसोर सानै आनै आरो आलासि. थ' माने थान्दा नालाय बोथोरा ओमफ्राय जिगाब होना दोनदों आरोना एसे गुदुं थानायनि. बेखौबो बिदिनो खालामनांसिगोन. डक्टरा तारिखखौ दिनै होदोंमोन ना? तारिखखौ दिनै होदोंमोन हा? सिजारिङाव जाखो ना नर्मेलाव जाखो? नर्मेलाव डक्टरा दिनै तारिखखौ होदों ना होआखैमोन होनदों आं. सोदो सिङाव
तो बेबो नर्मेलाव जाबाय बेनिफ्राय बैबो नर्मेलाव जाबाय आरो ना बाउटिफुल बिराद समायना समायना खोमा गोलाव गोलाव बेनिफ्राय बैनिया जोंहा मा देगासिनो नायनि बेनाय जाब्रा बा मायाव होगोन खारै ओंख्रियाव अह खारै ओंख्रिजों मा दंलै ना मोजां जागोन जानो ने आंबो जालांनांगोन दे जागोन दे न ঠিক আছে सोरबाफोर दाउ जानो गोसोब्ला जोंहा बेयावसिला न'आव फैनो हागोन नै बैनायनि न'आव बिथाङा खैना नागिरगासिनो बर्तमान मोनथ'वाखै दाउफ्रानो नै मासेया खिन्थु मालायनिसो दे भिडिअ नुबा मालिका नुबा अ जोंहानि दाउखौबो जानायनि थान्दा मार दोनना दाम जानायसो नैबे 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 बिसिया एसे लकाबाव दोङो मानैसो नै तो लोगोफोर दायो ओंखाम जाखांनानै गासिबो ज'नो थान्दाथार आरोना अर सायगासिनो जोङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै आंना माने गगा मोननानै माथो ओरैबायदि हामा जाना दं आरोना लोगोफोर तो बाय बाय लोगोफोर